हेलो फ्रेंड्स, दिनै जों बे भिडियो मिथिगोन कपिराइट क्लेम आरो कपिराइट स्ट्राइकआ मा बेनि बागै जों बे भिडियो मिथिगोन। बिदिब्ला जोङो कपिराइट क्लेम फैयोब्ला जोंहा जेबो बारा प्रब्लेम जाया चेनेलनि थाखाय, नाथाय जों कपिराइट स्ट्राइक फैयोब्ला जोबोद प्रब्लेम जायो। बेखायनो जों बेखौ मिथिनाया जोबोद गोनांथि। कपिराइट स्ट्राइक फैयोब्ला नोंनि चेनेला डिलीटबो जालांनो हागौ। बेखायनो जों बेनि बागै जों मिथिनाया जोबोद गोनांथि। दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालाम, लोगोसे घन्टिनि सावगारियाव थुनाव जाहाथे गोदान आपल'ड खालामनायखौ गिबियाव नायनो हायो। लोगोसे गोबां इनफरमेसन नोंथांमोना इउट्युबनि बागै मिथिनो हायो। बिदिब्ला जोङो नायदोनि बेहाय कपिराइट क्लेम, गिबियाव जों बेखौ नायनोसै। कपिराइट क्लेम जायोब्ला जों मा जायो आरो कपिराइट क्लेमा जोंहा माबायदि फैयो। जेब्ला नोङो सोरनिबा मिउजिकखौ गेदेर कम्पानिनि मिउजिक हमनानै ला, जेनेबा जोङो टि सिरिज बेखौथ' गासैबो मिथिखायो। हमनानै ला टि सिरिजनि मिउजिकखौ हमनानै ला नों बाहायदों। बिदिब्ला नों बाहायनायाव बे टि सिरिजआ जुदि टि सिरिजआ इउट्युबखौ क्लेम खालामहरगोन जे जोंनि मिउजिकखौ आमुक चेनेलनि मानसिया बाहायदों, अब्लानिया बै इउट्युबा नोंनि चेनेलखौ नायसिगोन। जि भिडिअ'आव नोङो बे मिउजिकखौ बाहायदों बेखौ नायसिगोन। इउट्युबा नायनानै कन्टेन्टआ मिलायमारदों, कन्टेन्टआ बा मिउजिकआ मिलायदों, होमब्लानिया बेखौ नोंनियाव कपिराइट क्लेम होनानै होगोन नोंनियाव। कपिराइट क्लेम जायोब्ला जोंहा मा जागोन? बिदिब्ला जों कपिराइट क्लेम जायोबा बारा ओरै प्रब्लेम जाया, नाथाय नोंनि जिथु रेभिनिउ, नोंनि जिथु इनकाम फैयो इउट्युबनिफ्राय इनकाम फैयो, बेखौ शेयार खालामनो लागा जायो। बै माबादो शेयार खालामगोन, जेनेबा टि सिरिजनि बाहायदोंबा सोरबा कम्पानिनि बाहायदोंब्ला मिउजिकखौ, अब्ला बेनो नोङो शेयार खालामनो लागा जागोन नोंनि इनकामखौ। जुदि नों भाबियो आङो आंनि इनकामखौ मानो बिसोरनो हरनो, अब्ला नोङो मा खालामनांगोन, बेखौ हयथ' नों भिडिअखौ डिलिट खालामनांगोन, नङाब्ला नोङो मा खालामनांगन, बेखौ जिखिनियाव मिउजिक होदों बेखौ ट्रिम खालामनांगोन, नङाब्ला बेलेग फ्रि कपिराइट मिउजिक डाउनलड खालामनानै बेहाय एडिटिं खालामनानै होनांगोन। अब्लानो अट'मेटिक बेयो कपिराइट क्लेमा गैया जालांगोन। जेब्ला जों नायदों कपिराइट स्ट्राइक, कपिराइट स्ट्राइकआ बहुद गेदेर माबा, बेहाय नोंनि चेनेला डिलिटबो जालांनो हागौ। दा कपिराइट स्ट्राइकआ माबायदि नाङो, जों बेनि बागै जों मिथिग्रोनांगोन। फार्स्टआव कपिराइट स्ट्राइकआ नाङो जेब्ला नों सोरनिबा अडिअ', सोरनिबा भिडिअ', सोरनिबा पाब्लिसारखौ पाब्लिश खालामनाय माबाखौ जुदि नोङो अलरेडि पाब्लिश खालामखानाय माबाखौ नों जुदि नोंनि चेनेलाव होयोब्ला, नोंनि भिडिअ खालामनानै होयोब्ला, बा बेलेगनि भिडिअखौ नोङो डाउनलड खालामनानै नोंनि चेनेलाव जुदि होयोब्ला बे भिडिअखौ, अब्ला बेहाय कपिराइट स्ट्राइक फैनो हागौ। बेहायबो माबायदि कपिराइट स्ट्राइक फैगोन, जेब्ला बै भिडिअनि मालिकआ जुदि इउट्युबनियाव कमप्लेन हरोब्ला, अब्लानिया नोंनियाव कपिराइट स्ट्राइक फैगोन। बे कपिराइट स्ट्राइकआ 90 दिननि थाखाय जागोन। जेब्ला फार्स्ट कपिराइट फैगोन, स्ट्राइक फैगोन, अब्ला नोंनाव 90 दिननि थाखाय थागोन। जुदि हमनानै ला 90 दिननि गेजेराव जुदि आरो खननै फैबावो, खनथाम जायो फार्स्ट फैनायदो कपिराइट स्ट्राइकआ, अब्ला नोंनि चेनेला डिलिट जागोन। जेब्ला नोंनियाव कपिराइट स्ट्राइक फैबाय 90 डेजनि थाखाय गिबि, अब्ला नों बै भिडिअखौ डिलिट खालामनाङा। जि भिडिअ नोंनाव कपिराइट स्ट्राइक फैदों बे भिडिअखौ नों डिलिट खालामनो नाङा, बेखौ दोन। 90 दिननि थाखाय बेखौ दोनबानो जाबाय। किसुमान जोंनियाव जायो जेहा कपिराइट स्ट्राइक फैबाय, बेफोरबायदि थाबनो डिलिट खालामनो हायो, नाथाय बेबायदि खालामनो नाङा। बेखौ दोन। कपिराइट स्ट्राइकआ थाखागोनानो, नों भिडिअखौ डिलिट खालामब्लाबो खालामाब्लाबो बे 90 दिननि थाखाय बे माबाया थाखागोनानो। बेखायनो जों बेखौ जेब्लाबो डिलिट खालामनाङा, दोनथ' ओरैनो। ओमफ्राय नोङो रिकुवेस्ट खालामनो हागोन। मोनसेल' उपाया बेनो जे नों बेखौ रिकुवेस्ट खालामनो हागोन, जाय भिडिअनि मालिकमोन, जों बेनिफ्राय डाउनलड खालामना जोंनि चेनेलाव होदोंमोन, बैखौ नों रिकुवेस्ट खालामनो हागोन। जोंनि बे कपिराइट स्ट्राइकखौ नोंथाङा उथायफिनना लादो इउट्युबनिफ्राय। ओरैनो जों बेखौ रिकुवेस्ट खालामनो हागोन। बियो मानियोब्ला, आं उथायना लाबाय होननानै जुदि इउट्युबनियाव माबानानै जुदि बियो मानियोब्ला, अब्ला नोंनियाव अट'मेटिक ओरैनो कपिराइट स्ट्राइकआ ओरैनो गैया जालांगोन। अब्ला जुदि जुदि मानियाब्ला, अब्ला जुदि हमना ला नोंनाव खनथाम फैबाय 90 डेजनि गेजेराव खनथाम कपिराइट स्ट्राइक फैबाय, अब्ला नोंनि चेनेला ओरैनो डिलिट जालांगोन। बेहाय रावबो लाखिनो हानाय नङा नों चेनेलखौ। जोंनि सिगांनिफ्राय मेहनत खालामनाय, जोंनि खस्थ' खालामनाय माबाया ओरैनो थांगोन। बेखायनो जोङो अरिजिनेल भिडिअ होनो नाजा, अरिजिनेल अडिअ नोंनिनो रेकर्डिं खालामनानै हो। जिखुनु माबाखौनो जों अरिजिनेल हो, अब्लानिया जोंनाव जेबो प्रब्लेम फैया। बेखिनियानो इउट्युबनि पलिसिफोरा, जे कपिराइटनि पलिसिया बेखिनिया। निस्सय नोंथांमोना मिथिबाय जानांगौ।
जे कपिराइट क्लेम आरो कपिराइट स्ट्राइकआ मा जों बेनि बागै जों नेक्स्ट भिडिअआव जोङो सावरायगोन कमिउनिटि गाइडलाइन बेबो जोबोद गोनांथि कमिउनिटि गाइडलाइन्सआ माबोरै फैनो हागौ बेनि बागै जों भिडिअआव डिसकास खालामगोन बिदिब्ला दिनै भिडिअआ बेखिनियानो गोजोन्थों